मिथिनो आंनि जिउखौ I love you too, Redo. I love you so much. Ini second day ni makeup. Isi daukhubaw naंगौ. Gwswkhwo Homta, खालि Gwswkhwo. Action. Yes. Oh. Jangan dulu. Kemana? Masih Rolling action saya loंबाय था सानैबो लों. बुंदो. बाबु. स्क्रिप्टखौ साजायग्रा. Action. आं मिथिया आरो दं. नों लाङाब्लाबो आं देग्लाय नों रागा जोंबाय नालाय रागा जोंनानै लांबाय दे मानो हाया आंखौ नायहैनाय बायदि खालाम मिथिनो आंनि जिउखौ खोनादो सिङाव जिरायहैदो जागोन दे आं साहा फुदुंहैनोसै आं मिथिखाया दिनै थांथारनांगोन आं Action. समायना नोंनि महर रावजोंबो रुजुजाया Rolling action. नायलाय लांफैखा आं मिथिखाया नाथाय आं मिथिखाथारा लांफैखा आंनि गोरबोनि धारनायखौ बुजिया मानो हमसहाया आंनि खोथाफोरखौ नोङो समायना नोंनि महर रावजोंबो रुजुजाया लोंसै नामा दे ट्रें ट्रें ट्रें